बेलाइखे हामबाय फैलाव सिने हास्तेनि कक्टं थुमनाय जत इलेक्ट्रॉनिक मीडिया रखनो आनी साक फामियांगै ते आनी फैमिली नि अंगै ते आनी बदल नि अंगै फैलावनो सारिक जरने हामबाय फरो तिनी बेलायनो मु कायसा लाइफ नि सेकेंड डिसीजन है कब सेकेंड नि कैसा प्लेटफॉर्म ने आंगन सोगो आनी लाइफ नि तमनि बगै इंकाय लाइफ पिल्ला नानी पॉलिटिक्स ना हमजगिया हैपनो तिनी डेमोक्रेसी नि राय दावो पॉलिटिक्स मा खायनाय नाय आईपीएफ टिवा आं गोरोंखा 2013 नि लास्ट तिनी 2019 हजरावो आईपीएफ तिनो याकरै गुबाग्रानि लगेबो बबे बाक्साखलै सामं तांनानि हायकाबा बनो डिपेंड खालायै बेसकांनि होल लाइफ हायकाबा लामा तंसाकनो सामं तांनानि बागै वान सगैनाखा आबनि बागै पिलावसिनि गुबाग्रानो हामबाया फरो ते खुलुमिया फरो तिनी तांनि बागै मानाखा कांकाय लाई थांजाक 13 इसिमी 19 जरा हायकाबा 2013 इसिमी 2019 जरा 6 years आनी लाइफ नि फर्स्ट टाइम आनी जे लाई थांजागा आं स्ट्रगल खालायया फियाबा तिनी नुगो बांमा चाबा खालायमानि बिसिंगो आं आईपीएफ तिनी पार्टी नो आं हामजागिया माने को गया आईपीएफ टी पार्टी काहामनो आइडियोलॉजी तिप्रालेन बो काहामनो हाइफानो तिप्रालेनि बुमुंतियै खरकसा खरंनि खरकटाम माहाय बरक हायकबा माहाय लीडर्स बेलायनो तिप्रालेनि बुमुंतियै पॉलिटिक्स खायदों तिनी बेलाय वानामा संसा 6 बोसोर सभा खालायमानि बिसिंगो जों नुगो जत पॉलिटिकल पार्टी नि यूथ रखनो हायकबा सिकला रखनो जतनो जानि जा ऑर्गेनाइजेशन नि सिकला रखनो रेस्पेक्ट दिबो हायकबा प्रायोरिटी दिबो आईपीएफ टी बहायनो जों जेफ्रा आईपीएफ टी फाइनाय सिकला बदलनि सामं तांनानि बागै बार जामानो आफ्रोनि सिमी सारा त्रिपुरानि सिकला रखनो जों थुमका सारा त्रिपुरानि सिकला रखनो जों सामं तांनानि बागै जवाबो अंखरका फियाबा 18 नि असेंबली इलेक्शन त्रिपुरानि विधानसभा इलेक्शन नि बागै जत्तनिस्लै सैक्रिफाइस खालायनाय अंका सिकला बदल ते सोरनाय बदल ते बुरै बदल फियाबा तिनी नुगो जों 1 years कावै थांमानि यागुलो सिकला रखना बेबाग जागावा डिफ्राइड आबनि बागै गोबां सिकलानो तिनी बोखा थैजा गोबां सिकलानो नगा आसुकजा अमनो जतनिस्ला आनी खावा दुखुना मानि कक आं खरकसा तिनी सामं तांनानि थांतानिबो पार्टी हेकबा लीडर्स रखनि बिसिंतियै एवरीडे आनी 4 থেকে 5टा प्रोग्राम आं सारा त्रिपुराव रान खालायो इवेन आं नगद सफायनानै हरनि 1टा 2टाबो बाजै थांगो लाई थांजाक इलेक्शनाव एमनकि आं खुद इलेक्शन कन्टेस्ट खालाया अथच आनी पार्टीनि सिनियर लीडर्स हेकबा जे एमएलएस तंनाय रखनो भाइगे आं बरकनो कैंडिडेट पास खालायमानो आ चेष्टा नावैनै तिनी सैक्रिफाइस खालाय सामंतांखा इलेक्शन इन पिरियड एमनकि 4-5 दिन हरत हुया अमहाय खालाय पर्यन्त सामं खालायका पार्टीनि बागै लाई थांजाकसिनि रूट ब्लॉकेट मूवमेंट न रखजतन सायमन 11 days जों रूट ब्लॉकेट खालायका आ रूट ब्लॉकेट खालायमानि बिसिंगो लास्ट मुहूर्ते बसिनि जत मीडिया न तंगो सायमन 21 जुलाई 2017 नि नेशनल हाईवे रूट ब्लॉकेट खालायफ्राव लास्ट नि जराव 5 minute चांस रिबो नरक तामो डिसीजन नाय
एक पॉजिटिव एक नेगेटिव आ जराबो जों नुगो बेबाक सिग्लानो दिनै कबर सावै गेट बिस्कांगो फियाबा जे जोंनो लिड खालायनाय जोंनो जे दै दलै दंनाय आबरक बिस्कांगो क्रिकेट हायपन जों अमसुके सिग्लारक दिनै दै फैयो दिनै जों नुखा इलेक्शन पायै दाबो पावर अफ हायमानि जराबो जत सिग्लारकनो बुखा थैजाक तामनि बागै सिग्लारकनि नाहार मंसुद साख्रि नानान बागैया सिग्लारकनि नाहार मंसुद डेभलपमेन्ट खालायनायनि बागैया सिग्लारकनि नाहार मंसुद सेल्फ इंटरेस्टनि बागैया दासिंगासिनि बुबाग्रा साका मियाफ्रा हरनि 7टानि सिमी दिल्लीनि हयते आसामनि हयते त्रिपुरानि हयते जत टप लिडार तंनाय रक हायगाबा मिनिस्टार तंनाय रक आंनि नाम्बार कल खालायो नों जुदिनो आईपीएफ दिनै यागार खांखाय नांखाय बीजेपी फायदि जोंनि बागै वेलकाम खालाय दिनै आं महाराजानि लगेबो थांनाय सिटिजेनशिप बिल नतियै 8 तारिख फेब्रुवारिनिव जों जखन कुमुलुं दसरामो जों नेशननि बन कल खालायफ्राव जों सिक्लारक व्यक्तिगत भाबेनो लीडर्स रंनो जों सिनि प्रेसिडेंट सानना परमिशन नाबै नेशननि बन कलनो जों सपोर्ट दिखा आबनि बिसिङै एक्सिडेंट होई थांपनो जों आ एक्सिडेंट अमनो तै जों प्रोटेस्ट खालायनायनि बागै पार्टीनि थानिवा आसके जों परमिशन सानका परमिशन जागलिया तामनि बागै गभर्नमेन्टआ तंमानि बागै एनिवे आबो पाइ थांगासिनि दसराम चौमनिबा सिनि बुबाग्रानि मुक्तिबो जखन गुलि शुट खालायजामानो हायगाबासिनि बर' रक जेता आरो जागाबा साफारिं माने बुजां माने न जों विजिट खालायनायनि बागै बुबाग्रानि लगे थांतानि आफ्रोनि सिमिनो आईपीएफ पार्टीवा आना ब्लेमिं खालाय दङ ता हनाय ब कांग्रेसनि लगे जॉइन खालाय दङ कांग्रेस बे खुरुङै दङ हायपना आं आबोनो एक्सेप्ट खालाय आं आबोनो सीरियस वन सगियाबोय बुबाग्राना आं रेसपेक्ट रुओ बेबाक सिग्लारकनो बुबाग्राना रेसपेक्ट रुई दङ ताबो शुद्ध सिग्लारक सिमिया सोंनाय बदलबो मिया उखलिबा जखन चिनि इउ डाइपेटिनि खरकसा हॉस्पिटल चिनि एक्सिडेंट माने बिसिंग विजिट खालायनानै थांतानिबो चिनि बुबाग्राबो थांजा जीबी हॉस्पिटल अजरावा जों चिनि बुजांनाय जेता थांनायाव खमुलुङा प्रोग्राम खालायनानै थांपारा लामा कासो हेकबा बिनि नग कावैना बुजां माने बिसिंग जों थाङै नायनानै थांतानिबो आफ्रो बुबाग्रा दंगो ते चिनि यूथनि प्रेसिडेंट दंगो ते यूथनि किसु लीडर्स दंगो आ पिक्चर नुगैसि ताबो पार्टीनि बिसिंग जोंनो अनेक किसु ब्लेमिं खालाय दङ हायपना आबना आं सीरियस वन सगिया ताबो आं डिसिशन ना माने आबनि उद्देश्य अंखा त्रिपुरालेनि बागै जे असक जरा स्ट्रगल खालाय फैमाने 6 इयर्स बाक्सा वन सगि माने ब कायसा गभर्नमेन्टनि पार्ट दंगो कायसा डिजिनेशन दंगो अर्गानाइजेशन चालगै दङ हायपना दिनै तामनि बागै बाध्य डिसिशन माना खांखाय बेसकांनि लोकसभा इलेक्शन आबो ऑल इंडिया नि बिसिंग नॉर्थ ईस्ट नि बिसिंग त्रिपुरा नि बिसिंग जतनिसलाय इम्पोर्टेंट तामनि बागै हिंखाय जों नुगो थांनाया जों जेता ताबो एडीसी मानमाने आ एडीसी साबाबै रोजाखा हिंखाय चिनि कांग्रेस नि विरुद्ध हेगबा कांग्रेस क्षमता तंमानि जरावनो जों एडीसी मानो फियाबा जों दिनै एडीसी नि बागै आपग्रेड खालायदों एडीसी नि सेपारेट स्टेट सानलायमानि बिसिंग टोटेली आबनो कुनो एक्सेप्ट खालायनायनि मतन कुनो लीडरशिप नि स्टेटमेंट मानि गरै मियाफ्रा सिने त्रिपुरानि जेता बीजेपी नि प्रभारी बरंमनां सुनील देवधर ब जेता स्टेटमेंट मानि सिनि बरंमनां कक त्रिपुरानि बिसिंति खलाय ब स्टेटमेंट मानि आबनो नगै आनि फुंगायसि श्री मकलनि मुक्ति खालाय थांगा तामनि बागै हिंखाय 25 years CPM rule खालाय तंनाय न जों आईपीएफ नि सिग्लारक थै रुवै बरकनो जों त्रिपुरानि हयते बिदाय रहरका बीजेपी नो जों सुबाखा किन्तु तिनि आईपीएफ नि बागै जे अमो हेके स्टेटमेंट माने इन फ्यूचर आईपीएफ बीजेपी नि रिलेशन तामो तंनाय हेकेबा एडीसी इलेक्शन नि बागै रिलेशन तामो तंनाय आ जागाबो टोटली आईपीएफ नो 1% पर्यन्त से रेसपेक्ट माने नुजागलिया आबनि बागै आसामन गरै गभर्नमेंट ताबो आईपीएफ तिते बीजेपी अलायंस गभर्नमेंट दंगो हायपना 300 पर्यन्त एकजन एमप्लॉयनो पर्यन्त जों ट्रान्सफर खालामैया एकजन सिक्लाना पर्यन्त जों सुबायमैया एकजन सिक्लाना कायसा केस कसामानो जों आबनो सल्व खालामैया
आं खुद UDIPF नि तां थां हेकबा सिक्ला बदलनि जनरल सेक्रेटारि अंगै ताबुक सारा त्रिपुराबो बाहायके इलेक्शन कैंपेनिंग आनि बरफनि बागै आं ताम पक्सान एगमका सिटिजनशिप बिल एमेंडमेंट बिसकांगो जिरिगै खाग्ला खलगै कक साइ दङ जों पार्लियामेंट गवर्नमेंट फैके आंगाय सिटिजनशिप बिल एमेंडमेंट पास खायना अथच आं खुद 2017 नि 8 तारिख फेब्रुवारी तिनिबो त्रिपुराबो जों सिटिजनशिप बिल न तुयै चुराइबारिनि हयते साब्रुम जराबो चाबा खायनानै थांतनेबा आनि सिग्ला रक तिनि जीबी हॉस्पिटल प्राय 40 जन साकाबो बुजागै तगजागै खालाय फैका आ सिटिजनशिप बिल न तुयनो थांनायाव बहायनो 10 रामबारिबो गतना उनका गा आ सिटिजनशिप बिल पास हुनै थांतो हुनै कि आं कैसे TSIC नि चेयरमैन नावै सिरिं सिरिंगे आसुगै तंनाय UDIPF नि जनरल सेक्रेटारि पुस नावै सिरिं सिरिंगे आसुगै तंनाय IPF BJP जेहेतु गवर्नमेंट दङ हुनाय सिरिं सिरिंगे आसुगै तंनाय आबनि बागै तिनि बाइट दंखा बसकांगो जेहेतु सिनि बुबाग्रा दंगो सारा त्रिपुराबो सारा दिन गुरिबै तिनि कक साबै दंगो त्रिपुरासानि बिरमानि यागनि फियगनानि बागै बो तिनि बासाबै फेक्या आबनि बागै जत त्रिपुरा राज्यनि जत पॉलिटिकल पार्टी तंमानि बिसिंगो जों नुखा एबं आनि एक्सपीरियंस सुंखा एबं आनि खुदनो आं निजिनो मकलबाय थां नुखा तिनि अ त्रिपुरासानो बिरमानि यागनि फियगनानि बागै तै केबुना डिपेंड खायनानि मतन हायकबा बिलिभ खायनानि मतन नुग्लिया पार्टिकुलर बुमुंनो तै आं सागला तामनि बागै हिंकाय और आं जे बुबाग्रानि लगे फायका हनाय आं बरकना हामिया साबै आं माइलिस नानाय अमा हायफनो वान सबै मानु आबनि बागै जे व्यक्ति ताबुक त्रिपुरासानि बागै जे दुकार होई तंमाने हायकबा जे विभ्रांत खालाय तंमाने ताबुक बेबाक नुगै तंगो कारण तामनि बागै ताबुक एंड्रॉइड मोबाइल नि जग ताबुक आं और कक साबै तंमाने गोबां मा बरक नगा आचुगै नुहरै तंगो आबनि बागै साबो ताम खालाय तंग साबो ताम साइ तंग साबो बजागाव सगै तंग आबो खगै तनानि बागैया हायकबा खगैबो तनैमैया आबनि बागै आं नरकना हायना हाय हामबाया फाननाय दिनै जों जस्ट सिनि कलेक्टिव लीडरनि बिसिंगो जों मालाय लेखा होनानि जरावो जों अफिशियली बाबे सिनि लगे हायकबा जोंमै बाक्सा जे करंनाय आं केबनो जबरदस्ती बाबे आं साहरमानि बकरै आंनि फोन टोटली तिनि सुइच अफ आइफोना जरा मेसेज मानाय रक बरक होनानि स्पेशल प्रोग्राम बरक या साकजाक तंगो आ जागावा आं खुद बो निजे बोमा तंनाय तेजिनि सिक्ला बदल गिलामान फायनाय डिविजन बदल फायनाय आबनि बागै जों खनाबो अफिशियली बाबे जों हायनो हाय महाराजा हायकबा बुबाग्राना बसकांगो तंगै जों जतबे तेविसा पक सालायनाय सेंट्रल लीडर रक नरनि योर डग साबो साबो तंग ततकन आबो ताबुक जों हायकबा आं एक्जेक्टली साइमिया हायपना खाना जरा बुबाग्राना हामजाकनाय हायकबा जरा सिटिजनशिप बिलनि एगेंस्ट तंनाय हायकबा जरा बुबाग्राना बिलिभ खालायनाय इन फ्यूचर नि बागै बरक बेबाकनो फायनाय हिना खाख्लायो ना अफिशियली बाबे जिने राजबारिबो बुथुमलायनाय आसाम बबो हाय सापोर्ट दरनाय ना कांग्रेस जॉइन खायनाय बबो हायनाय जेहेतु बुबाग्रा ताबुक सामं तांगै दंगो जे पोस्ट आबनि बागै बेदेक बुफ्रा हायकबा हालुक बलायजाक अमा हाय जों बहुत जरावनो जों खालाय फैक्या आबनि बागै आं साकबाय थांबो तिनि जत मानसाक जरातयै आं चेष्टा खालायका आइफोना जों ताबुक अमनो डिसिसन मानाका IPF जेहेतु रिजनल पॉलिटिकल पार्टी बनो जों गवर्नमेंट तंगो आं खुदबो पुस तंगो आं खुदबो कैसे गवर्नमेंट नि अमुबो तंगो डेजिग्नेशन तंगो आं आबनो जदि सैक्रिफाइस खालाय फायो माने तामबा आं बुबाग्रानि याक रमैनो हायकबा सिनि सिक्ला बदल जे तंनाय र जों बुबाग्रानि याक रमैनो जों सामं तांनानि बागै जों वान सगो IPF की नरक सबाई दे फाइका टोटली कंप्लीट जेहेतु जनरल सेक्रेटरी से दं फाइ फाइका ताबो कितलो तंनाय खुदा नरक हेबेमेंट करे IPF सिक्ला बदल आशा खालायो तामनि बागै हिंकाय सिनि जे लीडर्स रक जोंना जे लीड खालाय तंनाय र बरनि पिक्चर क्लियर मै थांका आबनि बागै सिनि सिक्ला बदल सिमिया जत लोक रखनो तिनि बरक कासोइ नारनानि बरनि थानिबो फान करेख्या आबनि बागै आबो बरक साबनो तै UDIPF नामनाय हायकबा साबनो चमैया फाननाय हायकबा UDIPF की बरक सबाय दे पाइनाय ना नारगै दे तनाय आबो IPF नि बेपार आबना आं साइमिया बरक ताम फाइनाय खलाया हायपना
যত লোক রক তিনি ফাইনাই এনানি জরা বন্ধ রক যত নুন নাই জরাতাই বেশি করে 18 তারিখ ওংখা পূর্ব আসন 11 তারিখ পশ্চিম আসন